हेलो एवरीवान नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन खोथिया फोनायाव दुब्लियाव दै सारनो थांनो नागिरदों। नै आं दा लामा थाबायगासिनो गाइस, नोंथांमोना नायनो हागोन। एक्चुअली आं बेवहाय भइस डाबिं होनाय जादों, माने आंनि उनाव मानसिफोर फैगासिनो दंमोन, बेखायनो आङो जेबो बुङाखै माने लाजिनानै। बेखायनो आं बेवहाय भइस डाबिं होनाय जाबाय आरो। नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। फैनानै नै जोंहानि मा बाबा मोना मामा लांहानियाव थाइजौ जागासिनो, नोंथांमोना नायनो हागोन। माटिको नांगौमोन आरो खोथियाथिलियाव दै सारनाय हिसाबै ना गुरगोन आरो ना लोगोफोर। नै दा जेखाइ लादों, सान्दुं गोसाथार बेखायनो साथा लाबोदों। गिखांबाय साथाया हमलाय नैखि हमफायाखैबा नैखि हमफाय। सान्दुं गोसाथार ना गुरनो रोङा दे आङो। ना गुरनो रोङा, फोरोंनायदोसो सिखायनायदोसो ना गुरनो। देनां हाबा जाबाथाय बिहाव बिखुनजोखौ गुरनानै जाहोनांगोन ना। नोंथांमोन नायनो हागोन खोथिया थिलियाव दै सारगासिनो नै बाबा मामा मोना। ओमफ्राय आं दा नैबे दंग'आवहाय ना गुरनोसै आरो दै। नै जेखाया हम केमेराया। Mengsbai guys, bidat mengbai. आं दसे जिरायथ'दों आरो ना गाइस। ओमफ्राय जोंहानि माइया गुरनो होननायखाय जोंहानि माखौ दसे ओरैनो गुरनो होबाय आं, गुरनो लुबैदों होननायखाय। ओमफ्राय नै गाइस आं गुरनायनि स्टार्ट खालामफिनलायबाय एबार।
Hey guys, nabu guखांबाय फैद' सान्दुं गोसाथार गोसोम जाजोबसिगोन बिराद नेबाय न'आव थांसै गाबोन दैयानो गैया साननै सान्दुं दुंनायावनो गैलासो रानजोब्बाय दाखालि गुफुर गुफुर नुजोबनाया दैजों नै गाइस जों दा ना गुरना फैखांनानै दुगैखांबाय ओमफ्राय दा सान्दुं गोसानि थाइजौ जानोसै आरो जों ना नोंथांमोना नायलांबाय थादो थाइजौ जानायखौ थाइजौ हाननोसै जों दा नायलांबाय थादो नोंथांमोना नै गाइस जों दा थाइजौ हानगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो थाइजौआबो जा फिसा फिसा ना गाइस किन्तु थाइजौआ बिराद गोथाव आरो ना एसे मोनहैदोंमोन गाइस थाइजौखौ लेमगासिनो दा जोङो वाव थाइजौखौ नुनायावनो गाइस गोथाव जागोन बायदि मोनखाबाय लुगैना दे नोंथांमोना लुगैनानै खुदिया गलायनाङा दे थाइजौखौ हाखांबाय गाइस नै दा बाथोन संख्रि बानलु आरो सिनि लागायदों बिराद गोथाव जाखासिगोन आरोना गाइस जाबाय थाथावथाव सान्दुं गोसानि ना गुरनानै मेंना फैनायजों बिराद गोथाव मोनखासिगोन आरो जानाय स्टार्ट खालामबाय गाइस आंनि दिखौ फोनांबावो जाबाय दे नों गोथाव खिन्थादो आंनि दिखौ फोनांगोन नामा ओमफ्राय बुरजाखौनो फोनांबा गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ